Abir pun sama saja. गामियावहाय दिनैहाय माइरं खांनो ओंखारबाय लोगोफोरजों खांगासिनो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि माइरं खांनाया माबायदि इन्टारेस्टनो लेट्स गो बैसागुनि माइरं खांगासिनो जौ संनो जोबथारनायनिफ्राय खांबोनोसै नै लोगोफोर नोंसोरथ' गोदोसो जायोमोन खोमा जों खिन्थु दाबो जायो आरोना बेखौ होनो आं खोन्थाथ'ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो बियो मा फिथाइ नोंथांमोना मालाबा जाफेरबायबो जानो हागौ नै खैसिब खैसिब गोदै आरोना बियो जों लोगोफ्रा नै खांग्राफ्रा सिख्लाफ्रा रावबो खाङा नालाय ओंखायनो सेंग्राफ्रानो खांनांगौ जायो उफाय गैया ओरैबाय गामि जोंनि गामि आरोना ओंखारबाय सासेया सिगां ब्लग खालामगासिनो दङ ओरै खांसै आरोना no एसे देन्जार थाखासे सिख्लाखौ सिगां गोसोथि आरोना 75सो ओमफ्राय मालायखौसो लेथायो आरोना गावनो गोसोथि ओमफ्राय नैबेहाबो लानायनि टाइम जाबाय नैबेहाबो देग्लायनो फैहांनो बेनाबो बाबुना बै जिजोंना गैथ'वा ओमफ्राय गेजेरनाबो नायलांबाय थादो बैसागु जोबनाय लोगो लोगो नैसिनि जोहोलावजोफोरखौ नुजोबसिगोन लामायाव लाखिनानैहाय सिख्लाफोरनि नाम्बार बिनाया अयथासार गाज्रि बियो बिथाङा फालें बानायो ओमफ्राय टेबोल जा दं मा नांगौ मोनजोबगोन आरोना सिगुन खान्थाल थाइजौ ओमफ्राय गाम्बारि जादों नै दा फालेंनि मा बानायदों आगर हानाय सोरहाबा नांगौब्ला दा नै रेडि जागासिनो दं बे फालेंनि खर'सानि जाहैबाय नोंसोर आगरखौहाय फसायाबा दस्रा डिजाइन नायनानैहाय दाननो हायो दानग्राया अर्डार हरबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन बेहाय नोंसोरो हरबानो जाबाय आरो अर्डार हरबानो जाबाय आबिर फुनजाबाय सासे माइरं खांनो फैग्रा नुवाखै आबिरसो आं फालिया सानथारदोंमोन आबिरादै होजाबाय दा खर' बालांनो हागौ र' ओमफ्राय नै माखौ लोगो मोनफैदो बिल्डिंखौसो लोगो मोनफैबाय ओमफ्राय नै एडभान्स आरोना बियो बैसागुनि नै एडभान्स बैसागु जोङो एकदम माबाबाय नै राभाजोंसो मिलायखायोमोन इन्टारेस्टआवनो नै बाबुना बारा गैया नायदो गेलेनो फैनाय जाहैबाय आरोना जोंना
आं बेखौ लाबोआखिसैना खावब्ला आयो मेगनल' गोथौ गोथौ नुखाबायलै आबोरखोनानो फाग्लासो माबासो लख्राव नायलाय र' दासिमबो दा नायदो नायदो माबायदि फिसिंबावबो नायलाय एसे मा गोजाखा मानसिफ्रा नुबाय दा माइरं लानो लोखि सारा फुंदावग्राया सोरमोनलाय सारद्राया आथिङाव सारग्राया आबिर सारग्राया ओमफ्राय नै बेनो आथिङाव सारदिनग्राया मा बांग्रा no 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 लागाव आबिर फुननानै थालिर मोनजाबावबायसो जोङो आदैखौ एसे